Khulumbai. Khulumbai, साफ्रोम YouTube चेनेल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम आंनि बे बायदि बायदि गोदान चेनेलनिफ्राय खुलुमहरनाय थाहरबाय। बे बायदि बायदि चेनेलाव आंनि गोसोनिफ्राय फंनैसो आरो आंनि रोंगौथिया नोंथांनि रोंगौथि बे मोननै आयदाखौ लानानै आवगायबोबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अल खालामदो जेन नोंथांमोननियाव उननि गोदान गोदान भिडिअआ थाबैनो नुजाहैयो। हामबायसै।